हेल' लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मेडिसिन इनफ' चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, जोंनि सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव बायदि रोखोमनि मेडिसिन एबा मुलिनि गोनांथि जायो। बेखायनो फै जों सोलोंना लानि मुलिनि बागै एबा सोमोन्दै। लोगोफोर, जों दिनै लिप 52 सिरापनि बागै रायलायनाय जागोन। लिप 52 मुलिखौ बहा बाहायनाय जायो आरो बिनि साइड इफेक्टआ मा आरो बिनि द'सआ माबायदि, जों गासैखौबो रायलायनो। जोङो सानफ्रोमबो देहाखौ थाजिम लाखिनो थाखाय जामुं एबा आदारखौ जायो। बिनि उनाव जोंनि देहाया थाजिम मोनो आरो जोङो गोख्रों देहाजों मोनो। आरो बे जामुंनि जि रोसि बेखौ जोंनि देहा सिङावहाय साप्लाय खालामनो थाखायहाय लिभारनि गोनांथि दं। मानोना लिभारा जोंनि देहानि गासै जामुंखौ देहासिम दैथायहरनो हायो। लोगोफोर, बेखायनो जोंनि लिभार फांसना दुरबल जायोब्ला जोङो मा मुलि जानांगौ, मा मुलि बाहायनो गोनां, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथाङा माब्लाबा खोनाबाय जानांगौ लिप 52 सिराप मेडिसिननि सोमोन्दै। बेखौ गासैबो फार्मासियाव एभेलेबेल मोननाय जायो। बेयो 200 ml आरो 100 ml लोगोसे टेब्लेटफोरबो मोनफानाय जायो। बेखौहाय मोनब्रैसो मुवाजों बानायनाय जादों, जेरै हिमसा, राजसानी, काकामाची, अर्जुना, कासामादा, ब्रिजाचिया, जावका बेफोरबायदि मुवाजों दिहुनजानाय लिप 52 सिराप, जायखौ जोङो लोंनानै जोंनि देहायाव गासै जोंनि लिरथाय, अजन आरो जोंनि गोहो आरो जोंनि जामुंखौ जोङो बारायहोनो हायो। जुदि नोंथाङा ओंखाम जानो हायै बायदि जादों, उदै साख्रेबनाय मोन्दों आरो नोंथाङा लोरबां मोन्दों, उदैनि प्रब्लेम मोन्दों, बे समाव नोंथाङा लिप 52 सिराप एबा केपसुलखौ बायनानै जानो हागोन। गेदेरफोरनि थाखायहाय सामुसनै फुं आरो मोना, उन्दैफोरनि थाखायहाय सामुससे फुं आरो मोना। बेबायदिनो बेखौ बाहायनाय जायो। बेखौ गासैबो फार्मासिफ्राव एभेलेबेल मोननाय जायो। बियो हिमालया कम्पानिजों दिहुनजानाय जोबोद मोजां आयुर्वेदिक मेडिसिन। दिनैहाय नोंथाङा बेखौ लोंनानै नोंथांनि गासै उदैनि प्रब्लेमखौ मोजां मोनगोन, नोंथाङा अजन बारिगोन, नोंथाङा ओंखाम जानो हागोन, नोंथांनि गासैबो देहाया थाजिम आरो गोख्रों मोनगोन। लिप 52 सिरापआ जोंनि लिभारा लोरबां जायोब्ला लिभारखौ बुस्ट खालामो, गोख्रोंसिन खालामफिनो। बेजों लोगोसे जोंनि देहायाव जोङो माब्लाबा निसा जानानै, जुमाय लोंनानै दुरबल जायोब्ला, जोंनि लिभार फांसनफ्रा जुदि दुरबल जायोब्ला, बे लिप 52 सिरापखौ बाहायबाय थायोब्ला नोंनि बे लोरबां लिभाराबो मोजां जाफिननायनि लामायाव दङ। गोसो होनो गोनां बाथ्राया बेनोदि लिप 52 मेडिसिना नोंनि देहाखौ गोख्रों खालामनाय नङा। लिप 52 मेडिसिना नोंनि लिभार फांसनखौ गोख्रों खालामगोन, थागोद खालामगोन। बेनिफ्राय नोंनि लिभारा जुदि थागोद जायोब्ला नोंथाङा आदारफोरखौ जानो हागोन आरो बे आदारफोरनि मोननाय रोसिखौ देहायाव मोजाङैनो साप्लाय खालामनो हागोन, दैथायहरनो हागोन। बेखायनो नोंथाङा ओंखाम उखैनाय मोनगोन आरो गासै खाजाखौ मोजाङैनो जानो हागोन। बे खाजाफोरनिफ्राय मोननाय भिटामिनखौ देहासिम मोजाङैनो लिभारा दैथायहरगोन। बेबायदिनो नोंनि देहाया मोजां मोनगोन, महर मोखां साबखांगोन, उदैनि प्रब्लेमफ्रा गोमालांगोन। बेबायदिनो गोसोखौ मोजां मोनगोन। बे हिमालया लिप 52 नि बेसेनखौ बारा खालामना होनाय जायाखै। 200 ml आवहाय मात्र 150 थाखा आरो 100 ml आवहाय 80 थाखा खालामना होनाय जादों। बेखौ नांगौ जायोब्लानो जेराव मेरावनो बा गासै फार्मासिफ्रावनो लायनो आरो बाहायफैनो हागोन। नोंथांनि थाखाय गोबां मोजां जागोन। जुदि देहायाव एसे बेबायदिनो उदैनि प्रब्लेम जानाय आरो लोरबांथि, आदार जानो हायै बायदिब्ला नोंथाङा बेखौ बाहायफैनो हागोन। नोंथाङा मेडिसिननि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे शेयार, लाइक आरो कमेन्ट खालामनानै हो मा मुलिनि सायाव भिडिअ बानायनांगौ।